बिफां लाइफांनि बेलायाव मिथिंगानि सायाव बिराद सांग्रां आरो जोंनि बर' हारिया आगुनिफ्रायनो आजै आजौनि समनिफ्रायनो बिफां लाइफांजोंनो गेलेनानै देरबोनायखाय बिफां लाइफांजोंनो थानानै रायजो जाबोनायखाय बिफां लाइफांखौ मान सनमान होनो बेखौ संरैखा खालामनो जों जेब्लायबो गोरोंखा। बेवहाय 1 हेक्टर जोङो गायदों दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो माबायावनो गायदों जोंना रेन्जआवनो गायदों डिभिजनावनो गायदों। दिनैनि नैबे गायनाया स्पेसियेलि जों अफिसियेलि नै मुलुगनां आबहावा सान इनभाइरनमेन्ट डे बे मुलुगनां आबहावा सानखौ फालिनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट एन्ड अन बिहाफ अफ द इउपिपिएल पार्टि नोंथांमोन मिडियानि गेजेरजों दुलाराय बिटिआर बासिनिसिम बा 35 लाख बिटिआरआव थानाय भारतीय नागरिकनिसिम दिनैनि बे इनभाइरनमेन्ट डेनि आबहावा साननि शुभेच्छा एबा गोजोननाय बावहरबाय। दिनैनि बे साननि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामनि साहा ओनसोला हाजो सेरावहाय साइन्टिस्टफोरनि मोनसे स्टाडि बायदियैब्ला मोनसे समाव हाग्रा बंग्राया दानजाजोबोब्ला बियो बालाहामा जागोन होननानै दिनै साइन्टिस्टफ्रा भबिष्यतबाणी होदों। नाथाय जोंनि बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बिफां लाइफांनि बेलायाव मिथिंगानि सायाव बिराद सांग्रां आरो जोंनि बर' हारिया आगुनिफ्रायनो आजै आजौनि समनिफ्रायनो बिफां लाइफांजोंनो गेलेनानै देरबोनायखाय बिफां लाइफांजोंनो थानानै रायजो जाबोनायखाय बिफां लाइफांखौ मान सनमान होनो बेखौ संरैखा खालामनो जों जेब्लायबो गोरोंखा। ओंखायनो जोंहा बेफोरबायदि जेंनाया जानाय नङा बेखौ जों स्पेसियेलि मिथियो। अब्लाबो दिनैनि साना बयनिबो थाखाय गेदेर सान आरो मोजां सान आरो आशीर्बाद गोनां सान जानो हाथों बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बिटिआर बासिनिसिम सरकारनि जानानै अननाय आरो हामलायथि हरबाय। बेवहाय 1 हेक्टर जोङो गायदों दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो माबायावनो गायदों जोंना रेन्जआवनो गायदों डिभिजनावनो गायदों। दिनैनि नैबे गायनाया स्पेसियेलि जों अफिसियेलि चिफ सारनि प्रग्राम दङमोन। चिफ सारा बे प्रग्रामखौ गायसननो गोनांमोन नाथाय दिल्लीयाव इमारजेन्सि थांनायनि थाखाय दिनै बे खामानिखौ मावनो हायाखिसै। बिनि जानानै जों बेवहाय गासैबो लिडार पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो दं। आंबो अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट बा चिफ सार जानानै फैदों गतिके गोजोननाय मोनदों। दिनैनि आबहावा सानजों सारा बुहुमाव थानाय रायजो राजाफोरखौ बिफांनि सायाव माबायदि सांग्रांथि लानांगौ सार नोंथाङा मा बुंगोन? बिफां लाइफाङा एबा मिथिंगाया मानसिनि जिउ। जोङो सासेया सासेजों थांना थानो जेरै आसामिसाव परस्पर होननानै होनो सासेया सासेजों सोनारलायनानै रायजो जानो गोनां जायो। बिफां लाइफांजों लोगोसे सुबुं जिउआबो सोमोन्दो दङ। गतिके दिनैनि बे आबहावा साना जोंनि बर' हालामाव थानाय साफ्रोमबो रायजो राजानि थाखाय स्पेसियेल डे जानो थांथों आरो बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्रायानो जादों रायमना नेसनेल पार्कखौ दिनैनि दिनावनो गायसननाय जादोंमोन दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगां। गतिके दिनै नोंथांमोन साफ्रोमनोबो दिनैनि बे रायमना नेसनेल पार्क जोनोम साननि नोंथांमोननो हामलायथि हरनाय थाबाय। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।